हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोसेनो रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आरो लोगोसेनो नोंनिसिम खुलुमनाय, समान लोगोफोरनिसिम गाहाम हामलायनाय आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय। आरो आंनि आंगोनि लोगो नोंथांमोना जुदि आंनि रंजालि बैसागु बोथोरनि ब्लग भिडिअखौ नायलांनो गोसोब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आरो फंसे खोथाबाव दे लोगोफोर, जोंना मोसानाया जेबो रिहार्सेल खालामनाय जायाखै आरो जोंना दामग्रा आगजुआबो गासैबो गैजोबा। अन्नानै गाज्रि दामोन दे लोगोफोर, समान जायाखै होननानै, मोजां जायाखै होननानै। Kaladanayaw harsingay siri siri agay ray mali mame thai kondeng no mano konayaw kati kaladanayaw harsingay siri siri Sali injur kona yaw takmana Sali ising kona yaw takmana Kena song sayang lai ni metai konai Kena song sayang lai ni la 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 भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै गालां। थेंक इउ।